हेलो लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालाय बायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय संदान आबुं बर' सावथुननि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ होनो सानदों दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना संदान आबुं बर' सावथुननि एपिसोड 8 भिडिअखौहाय सोर नायखो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर लोगोफोर जाहा बगाजुलि कमेडियान इउट्युब चेनेलावहाय बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसोड 8 भिडिअखौहाय साननै आगोलहायसो बिथांमोना भिडिअखौहाय नोंथांमोननिसिम रिलिज खालामनानै होबाय दे लोगोफोर लोगोफोर बेनिखायनो जाय बिथांमोना दा जुदि बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसोड 8 भिडिअखौ नायहैयाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो बगाजुलि कमेडियान इउट्युब चेनेलाव थांनानैहाय नायनानै लाहैदो दे लोगोफोर आरो लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो फैनो गोनां नेक्स्ट एपिसोडखौबो थाबैनो नायबावनो थाखाय भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर लोगोफोर बिथांमोना पार्ट बाय पार्ट भिडिअखौ 3 साननि उनावहायनो रिलिज खालामनानै होयो दे लोगोफोर लोगोफोर नोंथांमोना नेक्स्ट एपिसोडखौ नायनो थाखाय साननैसो नेना थाथ'बानो जाबाय दे लोगोफोर लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होदो दे आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायदोंब्ला अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै ला दे